पास खालामफैयो खिन्थु 11टा समावहायसो बिसोरो असे हिनजाव हौवामोनब्ला गावनि न'आव माने इन्जय खालामाखै बेयाव फैनानै मानो इन्जय खालामखो आरो बेखौ बे गेटनि मानसिफोरा मानो हगारनांगौ हेल' रायजोफोर खुलुमबाय पिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय आङो नैबे भिडिअखौ मैयाहाय सिखारनायनि उनावहाय नुनो मोनदों रायजोफोर जाथाया सोमजिदों जाहैबाय बे भिडिअआ गोसारदों मोनसे सरलपारानि गेस्ट हाउसनिफ्राय बे भिडिअआ गोसारदों भिडिअखौ जोङो नायनानै मोनथिनाय बायदिब्ला बेयावहाय हटेल मालिक आरो गेटआव थाग्राजोंहाय नांज्लायलायनायनि जोङो बेयावहाय खोनानो मोनदों आरो बे जाथाया मानो सोमजिखो सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला सेंग्रामोन ना सिख्लामोन बिनिथ' जेबो फोरमान गैला नाथाय बेयाव भिडिअआव फोरमायनाय बायदिब्ला सेंग्रा आरो सिख्ला बैसो जायै होननानैसो बिथांमोना फोरमायदों दा बेखौ नुनानैहाय गेटआव थाग्राया बिसोरखौहाय सोनो गोसो गैयामोन नाथाय हटेल मालिकआ बिसोरखौहाय दोननो नाजानायनि थाखाय बेयावहाय थरख' बे थरख' बाथ्रा दान्थेलायनायावहाय बे जाथाया सोमजिदों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों नाथाय बेफोरबायदि जाथावना नङा रायजोफोर दे सासे हटेल मालिकआ बुजिनो गोरों जानांगोन आरो सासे हटेल मालिकआ माखासे नेमखान्थिबो थानांगोन गावनि मावग्राफोरखौ माबायदि खालामनांगौ माबायदि खालामनाङा बेखौहाय हटेल मालिकआ रोंनांगोन आं बे बाथ्राखौ मानो बुंदों आङो गुबुन जायगायाव दङ हिसाबै आरो आङो गोबां हटेलफ्रावहाय बेबायदि बुकिं खालामनानै थाबोबाय हिसाबै आङो मिथिगौ जे माखासे हटेलनि नेमफोरखौहाय मिथिबाय दा बेखौ बुंनायनि थाखाय आंखौ गाज्रि मोननो नाङा रायजो राजा नोंथांमोन आरो भिडिअआवहाय नोंथांमोना जायफ्रा बे भिडिअखौहाय गोसारहोबाय नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा आङो हटेल मालिकखौहाय सिदा खोथा बुङो रायजोफोर मिथिबाय दा हटेल मालिकआ नेमखान्थिखौ जुदि दानानै दोननो रोङाब्ला अब्ला बे हटेलावहाय माब्लाबा नङा माब्लाबा माखासे जेंनाबो सोमजिनो हागौ बेनिखायनो हरनि समावहाय बेसेबां समसिमहालागै बे हटेलावहाय फैनानै मानसिफ्रा थाफैनो हागोन बेसिखिनि टाइमखौहाय हटेल मालिकआ खानानै दोननांगोन आरो बे टाइम खानानै दोनखानायनि बारगा जुदि सोरबा फैनानैहाय बेयावहाय दावराव खालामफैदोंब्ला बेखौहाय माखासे राहा लानायनिबो नोंहा बेबस्था थानांगोन आरो बेजों लोगोसे बैसोर थाफैग्रा जायफ्रा आलासि बिसोरो बे न'आव थाफैनायनि सिगां नोंसोरहा माखासे नेमखान्थि थानांगोन बैसोरो हाबा जाखानाय ना हाबा जाखायै जुलि जादोंना जायाखै बेखौहाय नोंथाङा चइस खालामनांगोन आरो थानायनि सिगां नोंनि हटेलाव हाबनायनि सिगां बिसोरनिफ्राय माखासे फोरमान बिलाइ डकुमेन्टसखौहाय फोरमाननि थाखाय प्रुफनि थाखाय लाथारनांगोन बबेबा मोनसे हटेला आरो जुदि बे खामानिखौहाय बे हटेल मालिकआ मावाब्ला नोंथांनि हटेला बारा गोबावबो लास्टिं जानाय नङा आरो नोंथांनि हटेलावहाय माखासे जेंनाबो सोमजिनो हागौ सोरबाया जुदि डकुमेन्ट गैथारा होननानै नोंथांखौहाय बुंदोंब्ला अब्ला नोंथाङा बिसोरनि माखासे फट' खेब लानो हागोन जुदि नोंथाङा मोनसेबो फट' खेबबो लाया आरो डकुमेन्ट फोरमानबो लायाब्ला अब्ला नोंथांनि हटेलावहाय माब्लाबा नङा माब्लाबा जेंनाया सोमजिथारगोन बेखौहाय हटेल मालिकआ साननानै लानाया मोजां नोंथाङा जेबो फोरमान लायालासिनो आननन मानसिफोरखौहाय नोंनि हटेलाव दोननानैहाय मालाबानि समावहाय माबा मोनसे खामानि मावनानै खारोब्ला अब्ला नोंथाङासो गोजाननि आलासि जानो गोनां जागोन बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो नोंबो बर' आंबो बर' थाग्राफ्राबो बर' जानो हागौ आरो बर' नङाबो जानो हागौ बैसोरखौहाय बुजायनायनि गेजेरजों माखासे हटेलनि नेमखान्थिजों लोगोसे बिसोरखौहाय बुजायनो हायो आरो बैसोरो जुदि जुलि जाखानायब्ला नोंथाङा फोरमान मोनखादोंब्ला आरो जुलि जाथावना लाइमोन सेंग्रा सिख्ला नङाब्ला बिसोरो जुलि जाखानाय नोंथांनि नोजोरावहाय नुदोंब्ला बिसोरो थानायनि माखासे केपासिटि थागोन
आरो बिसोरो जुलि जायाखैब्ला लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिसोरखौहाय नोंथाङा दोननो हानायनिबो आरोबाव गुबुन मोनसे केपासिटि हटेलखौ बानायनानै दोननांगोन। जुदि नोंथाङा मोनसे गेस्ट हाउस लुबायब्ला नोंथांनि बिजनेसखौहाय बारायहोनो सानदोंब्ला अब्ला नोंथाङा बे खामानिखौ मावथारनांगोन। दा खोनासंदो रायजोफोर, बिथांमोननि गेजेरावहाय मा बेले बेजे जादों बिथांमोननि खुगानि रावनिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनानै लादो। खुलुमबाय मिडिया बिथांमोनखौ बे समावहाय बे दा थांनाय हरावहाय जानाय जाथाया ओरैबादि जाहैबाय। जोङो बे लकेलनि हिसाबै जोङो बाहाय माने गरम बोथोर हिसाबै बेरायनो फैदोंमोन। बेरायनो फैनायाव जोङो बिदिनो मोनसे हटेलाव जोङो बिदा फंबाय जोङो टाइम पास ओरैनो जिरायनानै दंमोन। जिरायै जिरायै जोङो हरनि 11ता जाबायमोन। बे 11ता समावहाय बबेनिफ्राय सेंग्रा आरो सिख्ला फैखो जों बेखौथ' बबेनि मोनथियाखिसै डिटेल्स। ओमफ्राय बे समावहाय जोङो बुंदों बे सिख्लाफ्रा बा सेंग्राफ्रा बबेनिफ्राय फैखो जोङो एसे बिसिनाव सोंनांगोन। हाबा जादोंना जायाखै, बिसोर अरिजिनेल हिनजाव नंगौना नङा, जों बिसिनाव स्टेटमेन्ट लाबाय थादोंमोन। ओमफ्राय बे समावहाय हटेलदारा जोंखौ रागा जोंदों। मानि थाखाय रागा जोंदों होनोबा बियो बुंबाय बिसोरखौ माने दोननांगौ बेफोरबायदि बुंबाय थादों। ओमफ्राय आङो होनदों बिसोरो सेंग्रा सिख्लाया बेयावहाय गेटआवहाय एन्ट्रि खालामना फैदोंना फैयाखै, बिसिनावबो जों स्टेटमेन्ट लादों। ओमफ्राय बे सेंग्रा सिख्लाया होनबाय जोङो गेटआवहाय एन्ट्रि खालामना फैखाबाय, बेफोरबायदि जादों। ओमफ्राय बे हटेलदारा आदसा नंगौना नङा होननानै बियो बै गेटआव थाग्राफोरखौ लिंहरदों। लिंहरनानै बे गेटआव थाग्राया फैबाय। दाना बे गेटआव थाग्राया बुंफैबाय नोंसोर मानो बिदि बुंनो मोननांगौ, आं बे गेटआवनो थाग्रा, आं बे गेटनिनो गेटमेन, आंनि अनगायै नोंसोर मानो बुंनांगौ, नोंस्रा बाहाय बुंनो स्कप गैया होननानै बे बुंबाय थानायाव जोङो एसे थरख' बिथरख' जाबोदों, एसे नाजिर बाजिर जादों। ओमफ्राय समाधान जाबायमोन दसेनि उनाव। ओमफ्राय जोङो मोनसे सिभिलावनो जिरायनानै बिदिनो साहा पानि लोंलायदों। लोंलायफिननायनि उनावहाय नैबे बिदाया बाहेरायाव थांदोंमोन। बेबो खिथु थांफानानै बेखौहाय बे गुस्थियावहाय सोबानानै फैदों। बेखौथ' आं मिथियाखिसै। माने बियो सोबा जानाय लोगो लोगो गामियाव खारलांदों। गामियाव खारलांनानै बियो गामिनि मानसिनो खोन्थाहैदों। ओमफ्राय बे गामिनि मानसिया आंनाव फन हरदों, माथो बियो ओरैबादि जादोंनो होननानै। ओमफ्राय आंबो आसरित मोनबाय, आंनोबो खिन्थालाङाखिसै, आंथ' मोनथिया होननानै आं बे बुग्रानि मानसिनो बे फनखौ होदों। बे सासे मानसिनो होबाय आं। ओमफ्राय बियो बेजों रायज्लायबाय। ओमफ्राय बियो बुंबाय आं बेनिनो गेटआव थाग्रा इनसार्ज, फै आंखौ मा खालामनो हायो होननानै बियो थरख' बिथरख' जाबाय। ओमफ्राय बे गामिनि मानसिफ्रा फैनानै बियो बाहायनो दंमोन, बे मोनसे हटेलावनो दंमोन। ओमफ्राय बेखौ एसे गोसायैनो पानिसमेन्ट होनाय जादों। बेखौ मानि पानिसमेन्ट होनाय जादों होनोब्ला बै सिख्लाखौ दोननायनि थाखाय बियो पानिसमेन्ट मोननांगौ जाबाय आरो। मानो होनोबा जोङो होनदोंमोन बेखौहाय नंगौना नङा मोजाङै स्टेटमेन्ट लानांगौ। असे गावनि हिनजाव असेब्लाथ' बे हरनि 11ता समावहाय बे जायगायाव थाफैनांगौ बेहा खुनु गोनांथि गैयामोन। बैसोआथ' जाहैबाय 11 बा 10 बोसोरनि उन्दैसो नालाय गाहायथार। ओमफ्राय बिसोरो बेफोरबादिनो बैसोनि मानसि। दा बेखौ बुंनायावनो दुखु मोनलायनाय जानानै बिदिनो बुलायनाय जादों आरोखि। बुलायनाय दा बिदिनो नै दिनैहाय बे पुलिसनि खोथासिम थांदोंमोन। दा मारै जायो। हामबायसै। जोङो दादा भाइ माखासे हटेल मालिकजों थानानै माने एसे जानाय बा साहा लोंनाय खालामदोंमोन आरो। बेयावहाय हरनि 11ता समाव सासे उन्दै सिख्ला आरो सासे सेंग्रासा बिथांमोना फैदों। बिथांमोना फैनाय हिसाबै बैसोखौ नायनानै आङो सानबाय माने एसेबां गिदिरनि बैसोनि मानसि नङिखाय सोंनाय जादों आरो आंबो लकेलिटि हिसाबै। जोंथ' लकेलिटि नालाय जोङो बे जायगायावहाय गिदिङो, थाबायो, मालाबा जायोबो लोङोबो, दादा भाइ जोङो बेरायो। बे हिसाबाव
आङो एसे सोंज्रोमनाय जादों आरो बे सोंनायाव बिथांमोना बैसोनि नङा नोंसोरो हौवा हिन्जाव नामा खिन्थु बिसोरो औ होनबाय ओमफ्राय जोङो सोंबाय डकुमेन्टस दं नामा दा डकुमेन्टखौथ' होनो हाया गेटआव एन्ट्रि खालामबाय होनबाय ओमफ्राय बे हटेलदारनि गेजेराव हटेला बिदि सोंनायनि आंखौ रागा जोंखांबाय नों मानो बिदि सोंबाय थायोब्रा हो नोंनि थाखायनो आंना 1000 नस्थ' जाबाय आरो 1000 नस्थ' जानायखौलाय मानो जोंनि बर' हारिया दिनै बेफोरबायदियाव गोबां हमजायो बुजायो आरो बयबो जोंनि आन्सलिक बा आबसु बा जोंनि इउनाइटेड फार्मफ्रा बेफोरखौ नागिरदों लाबोदों हमदों खिन्थु दिनै बेखौ बुजियालासिनो 1000खौसो बियो बुजिबाय बिनि थाखायनो आङो बुंबाय नों बिदि बुंनो नाङाब्रा होननानै नोङो एसे खोथाफोरखौ सारिजालि खालाम गावनिनो हारि बिदा फंबाय बिब' बिनानाव गाज्रियाव माब्लाबाबो दाखोलै खिन्थु बे समावनो बियो गेटआव थाग्रा सासे दङ बिथांखौ लिंहरबाय बिथाङा फैनानै आंखौ बुंबाय आरो नों बेबायदि सोंग्रा सोर आंनो गेटआव थांनानै बेफोरखौ सोङाखै आंनो गेटनि राजा आरो बहुद खोथा बुंबाय बियो आङो बुंजोबनो थांला बेसनि बायदिसिनानि जोंथ' लकेलिटि जों पाब्लिक खिन्थु जोङो गावखौ इन्डियाबिबो बुङा खिन्थु इन्डियाबिनि खोथा गावसो बुंदों जोङो दिनै दाउ दाननानै जायो बेवहाय माखासे समावहाय टाइम पास खालामफैयो खिन्थु 11था समावहायसो बिसोरो असे हिनजाव हौवामोनब्ला गावनि न'आव मानो इन्जय खालामाखै बेयाव फैनानै मानो इन्जय खालामखो आरो बेखौ बे गेटनि मानसिफोरा मानो हगारनांगौ उनाव बुंबाय हमना लाखि हरनि सम मैदेर दावदेर दङ लामा गोजान थांनो होनो नाङा आङो बुंबावदों नोंसोरो बेयाव जायगा मोनथाराब्ला आंनावनो थो आरो हौवा हिन्जाव उन्दुनो मोननाय नङा आलादा उन्दु गाबोन नोंसोर जायो लोङै थां खिन्थु बे खेथ्रआवनो बे गेटआव थाग्राया आङो हासुनो ओंखारबाय नालाय पेसाब खालामनो थांनायाव उनजों एटेक खालामबाय आरो खिन्थु जेब्लानाखि एटेक खालामजायो होमब्ला सानबाय आं बिसोरो माबा मोनसे पलिसि लाबाय आंबोथ' राहा लानांगोन आङो न'आव थांबाय थांनानै आङो रावनोबो खोन्थायाखै बिसोरनोबो खोन्थायाखै आङो फंबायफोरनोबो खिन्थु आंनि गुसुथिनिफ्राय थै गनायखाय फंबायफ्रा बुंबाय नों मा जादों नों खुग्लुबबोदों नामा आंथ' खुग्लुबाखै आरो खुग्लुबनायनि बुस्थुबो नङा जेरै थांबाय उनावहाय आंनि फंबायजों कलआव मा जालायखो हो दादागिरि नों सोर दम दंब्ला फै बेफोरबायदि बुंनायावहाय माने जोङो गामिनि मानसिफ्रा फैनानै एसे बाथ्रा दान्थेलायनाय जानानै सतर्क होफैदों आरो आंनि बुंनांगौआ बेनो स' रायजोफोर नोंथांमोना गासैबो खोनाखाबाय आरो बिनि सिगां आङो नोंथांमोननो फोरमायखाबाय सासे हटेल मालिकहा मा केपासिटि थानांगौ सासे हटेल मालिकआ माबायदि नलेज थानांगौ बेखौ आं सिगांबो बुंनानै होखाबाय आं बेखौ बुंबावनांगौ होननानै सानला जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय फिउचाराव जाहाथे आं बिनिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनो हानाय बायदि गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि